मोसानानै माबायदि मोना नोंसोरो मोजां मोनदों आरोना होनदोंना जाया होनदों औ ओमफ्राय गिबियावनो आंनि अननाय आरो मोजां मोननाय सिगां बयनोबो जासिहरबाय जानो हागौ नोंथांमोनहा मोजां दं आंबो मोजां दं जोंनियाव लोगोफोर ओमफ्राय दिनै प्रग्राम दं आरोना फिसानो ओमफ्राय बे प्रग्रामावहाय आङो थांनो ओंखारदों आरो नोंथांमोनहा जोबजासिम नायलां फांसन बायदि जागोन आरोना ओमफ्राय बेयाव मोसाहोगोन ओमफ्राय जाय साबसिन जायो बे सेलेक्ट जागोन आरोना सेलेक्ट जायोबा क'क्राझारावबो मोसानो मोनबाय आरोना ओमफ्राय क'क्राझारनिफ्राय डिस्ट्रिक्टआव मोसानो मोनबाय बिदिनो सेलेक्ट जालांबाय थागोन आरोना ओमफ्राय बिदिबा नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम जालांबानो जाबाय आरोना आं हागौमानि नोंथांमोननो देखायनो सेस्था खालामगोन आरोना लोगोफोर बिदिबा नायलांबाय था आरोना आं थांनोसै आङो सफैबाय आरोना लोगोफोर नै मानसिफ्रा थिगासेना सफैबाय एबार जासिगोन आरोना प्रग्रामा नायबाय था आरोना एसे ट्राइ खालामनो जाहैदों जागोन ना जायाखै बेखौ नायनो नागिरदों आरोना बिसोरो ट्राइ नायदों आरोना मिलायगोन ना मिलाया मोसानायाहाय ओमफ्राय बिसिना जाजोब्बाय आरोना मोसागासिनो आलासि सिनायथि होसिगोन आरोना लोगोफोर बिदिबा नायलांबाय था Kita sama Osok Narsari, GS Kobrasar Development Block, itu cewek niat sini kita dulu lagi. Itu আমার টিচার নেম বিলাক আছে যেটো আমার আজি সাংস্কৃতিক অনুষ্ঠানটো জাজ কৰিব তেখেতসকলক মই প্ৰথমে চিনাকি হ'বলৈ অনুৰোধ কৰিছোঁ দ্বিতীয়তে আছে আমাৰ তৃতীয়তে আছে আমাৰ নেহাৰিকা ব্ৰহ্ম তেখেত চিঞৰ নিজৰ চিনাকি দিবলৈ অনুৰোধ কৰিলোঁ চতুৰ্থত আছে আমাৰ বীণা ব্ৰহ্ম পঞ্চমত আছে next Pritam Bhattacharya itu নিজের চিনাকি দিব next আছে আমার ভূতেশ্বর বর্মন itu নিজের চিনাকি দিব next আছে আমার ধনঞ্জিং শর্মা itu নিজের চিনাকি দিব নিজের চিনাকি দেওয়ার কারণে আমার বহুত বহুত ধন্যবাদ থাকে স্যারগুলোর প্রতি এইখানে তো আমি অতিথি চিনাকি তো দিই শেষ করি মাননীয় বন্ধুসকল এলাকার ইয়াত মানে পাৰ্টিচিপেণ্ট আৰু ইয়াত চাবলৈ অহা ৰাইজসকল মই আজি এই অসম সাংস্কৃতিক মহাসংগ্ৰামৰ সম্পৰ্কে মই দুই এষাৰ কৈ পেলাই মই আৰম্ভ কৰিবলৈ আগবাঢ়িব কম ইয়াৰ উদ্দেশ্যটো হ'ল মই আগতে অলপ কৈ গ'লোঁ এইবাৰ মানে যিয়ে নহওক যি কয়জন যি মানে যিমানখিনি গ্ৰুপ ইয়াত মানে ৰেজিষ্ট্ৰেশ্যন হৈছে সেইখিনি আমি এইবাৰ মানে চলাবলৈ আমি প্ৰস্তুত হৈছোঁ এইকাৰণে মই জাজমেনসকলক অনুৰোধ কৰিছোঁ আমাৰ সেই মানে প্ৰগ্ৰামটো আৰম্ভ কৰিবৰ কাৰণে সেইটো কৈ মই মোৰ বক্তব্যটো ইয়াতে সামৰিছোঁ मोसासिगोन आरोना लोगोफोर नायलांबाय था आरोना मोसासिगोन बेखेवनानै होबाय आरोना बिथांमोनानो मोसागोरसिगोन बिसोरनो मोसागोरसिगोन आरोना बिदिबा नायलांबाय था लोगोफोर A few moments later
जासिगोन नायगासिनो जोङो गान खननो थाखाय रेडि खालायगासिनो दं दामग्राफोरबो इसोर गान खनसिगोन आरोना नै गान जोंनि गोबां गामि सिङाव थाखोमानानै थानाय रायजो राजाफोरनि गथ' गथाय जोंनि आइ आफा बिदा फंबायफ्राबो खननो मोसानो गेलेनो बारनो रोंगौ खोमा बेखौ आसाम सरकारा नायनायनि असिला लानानै नैबेफोर बादायलायनायखौ होनाय जादों दा जोंनाव गोबां थाखोमानाय नलेजफोर थायो सोरबा मेथाइ खननो रोंगौ सोरबा मोसानो रोंगौ सोरबा गेलेनो रोंगौ नाथाय बिसोर प्लेटफर्म गैया ओंखायनो नैबे प्लेटफर्मनि गेजेरजों बिसोरखौ बोखांनानै लांनो नागिरदों बुजिदों गामि सिङाव थायोबाबो ओंखायनो लेखाजों लोगोसे जों दा खननाय दामनाय देनाय मोसानायफोरखौबो जोङो मा सोलोंनानै लांनो जोङो नाजालायनांगौ जे एलएसि लेभेलाव एमएलए लेभेलाव एबार थांनानै जुदि मोसाहैयोबा बेनि कनस्टिटिउन्सि एलाकाखौ जों बिसिडिमोन बिसिडिसि बेनि खन्द' जानायमोन बियो बे जोबनाय नङा एलएसि लेभेलाव जागोन दा एलएसि लेभेल बा केएलसि लेभेल डिस्ट्रिक्ट लेभेलाव थांगोन बियो दे ओंखायनो बाहाय जेन' नोंसोरो देरहानानै फैनो हायो मोजां पारफरमेन्सनि गेजेरजों बेखौ नोंसोरनि बयनिसिमबो बेस्ट अफ लाक हामबाय जासिनानै जोंनि दिनैनि बे हाबाफारिखौ एसेखिनियावनो फोजोबबाय होननानै हे खवाबलि मैं घोषणा करिलु थैंक यू जोब्बाय आरोना प्रग्रामा जोब्बाय दे जारौमोना मोसादोंमोन आरोना ओमफ्राय मोसानानै माबायदि मोनदों नोंसोरो मोजां मोनदोंना ओमफ्राय सेलेक्ट जाबाथ' मोसाहैनांगोन ना जाबाथ' मोजां जाबायना सेलेक्टआ मोसादोंमोन आरो नै जारौमोना मोसाखांबाय ओमफ्राय दा न'आव थांसै आरोना बिदिबा थांदो दे न'आव थांसै बाय बाय मोसानानै माबायदि मोनखो नै मोसागिरिफ्रा आरोना जोबोद मोजां मोनदों जोङो ओमफ्राय दाथ' सेलेक्ट जायोबाथ' मोसाहैनांगोन ना नोंसोरो सेलेक्ट जाबाथ' मोजां जाबायना सेलेक्ट जाबाथ' मोजां जाबाय मोसादोंनायनिबो जोंहा खस्थ' सोलोंनाय खस्थ' सोलोंनाय सेलेक्ट जाबाथ' मोजां जाबायना सेलेक्ट जाबाथ' मोजां जाबाय सारमोना होनदों आरोना सेलेक्ट जागोन बायदि होनदों आरोना जाबाथ' मोजां जाबाय जाबाथ' मोजां दा बिदिबा न'आव थांसै ना दे होमबा थांदो दे बाय बाय दा मोसागिरिफ्रा बेयावबो दं आरोना लोगोफोर ओमफ्राय बिथांमोना मोसाखांबाय आरोना दहाय बागुरुम्बा मोसाखांबाय बिसोरना माबा मुखुलि खालायदों आरोना बिसोरनो मोसाजेनदों ओमफ्राय मोसानानै माबायदि मोना नोंसोरो मोजां मोनदों आरोना ओमफ्राय दा सारा मा होनदों नोंसोरखौ सेलेक्ट जागोन होनदोंना जाया होनदों ओमफ्राय दे होनबालाय बिदिबा साबसिननिफ्राय हामसिन मोसानो सोलोंनो नाजा आरोना मोसाबाव दे सोलोंबाव होमबाना नोंसोरखौ सारमोना मोसानो लांगोन जाहैदों जाहाथे साबसिन जायो आरोना मोसानायफ्रा एलाय बिसोरनोमोन आरोना ओमफ्राय दाथ' जोब्बाय प्रग्रामा दाथ' न'आव थांसै ना थांसै ओमफ्राय नोंसोर ओंखाम जानो फैखादों ओंखाम जाना फैखादोंनो जारौमोनहा ओमफ्राय दा न'आव थांसिगोन आरोना ओमफ्राय बिदिबा बाय बाय आंहाबो थांसै आरोना ओमफ्राय बिसोरजों रायज्लायबाय आरोना एसेनो जोंना नै सारमोना ओंखाम जाबाय आरोना प्रग्रामा जोबनानै ओमफ्राय दा ओंखाम जाबाय आरोना ओंखाम जागासिनो दं नै खाना होदों जानायाव गासिबो बेस्थ' जाजोब्बाय आरोना ओंखाम जाबाय